Hi friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि ददेरे ब्लग YouTube चेनेल आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय जायफोर गोदानै आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय नैबे ब्लगा जाहैबाय उदालगुरियाव माबायदि रंजालि बैसागु खुङो। ओमफ्राय बियो थांनाय बोसोरनि नङा 2021 निसो कर'ना टाइमाव जानायमोन आरो। थुदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। बे समाव जोङो मोनसे हाबाफारि लानो आखायाव लादों। बेनो जाबाय मेन गेट बेखेवनाय। दिनै दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा फैयै फैयै 29थि बैसो जाफैबाय। दिनै बे 29थि बैसोआवबो दिनै गुबुन बोसोर बायदि देग्लायबो बे बैसागु मोसानाय बादायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा दिनैहाय जोङो नैबे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि मेन गेट बेखौ जों बेखेवनो आखायाव लादों। जोंनिनो दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि मावफुं आफादगिरि मानगोनां कमलाकान्त बर' आदाखौ दिनैनि बे मेन गेटखौ बेखेवनो थाखाय खावलायदों। दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादगिरि जाय आफादनि नेहाथारि आरो बेयाव नुजाफैनो हानाय जोंनि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि बेन्दोङाव थानाय दाब दाब गामिनिफ्राय सफैनो हानाय बादायारि बेखेवना होनाय जादों।
दामना हरै ओंखारलांनो हागोन